दा नोंसिना बिदिनोलै दाउ लकेल दाउ फिसाखौ फाननानै बोरैथो अमा बायनानै जायाखै अमायाव मा बुस्थु दं मोदोमजों मेजेमजोंल' दं मिथिबाय दा जोंनि बर' समाजाव जेसेबां किडनिनि प्रब्लेम जादों लिभार प्रब्लेम जादों गेस्ट्रिक जादों एपेन्डिक्स जादों हार्ट एटाक जादों लिभार गाज्रि जादों बेफोर गासिबो अन्थाइ जादों गल ब्लाडाराव किडनियाव बे जाहैबाय गासिबो अमा बेदरनि खामाल जायहा अमा बारा जायो सानफ्रामबो अमा बेदर जायो बेनाव बे बेमारफ्रा साबखायो ओंखायनो बांगालफ्रा जाया बांगालफोरनाव हार्ट एटाक गैया लिभार गाज्रि जानाय गैया बिदि आरोखि आंखौ नों बिदि बखिनो हाबावबाय बेबायदि खाजा बनजा बासिग्राखायनो नोंखोर हारिया बायदि गोरान रानथेंथें गनसि बादि जाना लांदों बेखौ मोनथियाखै नों जोंफोरनि देहाफोरखौ नायब्रा जों बेसेबां हेल्दी रलारफोर बादि होख्रेमलांजोबनो हायो दाबो आंनि देहाया फिसा जानो हागौ नाथाय सुपारमेन मिथिगौ नों सुपारमेन जानानै नों सोरनि मा खामानि मावना दोंलाय हा गावखौनो गाव सुपारमेन होननो ओमफ्राय नों बहा थाङामोन बहा थांनो नागिरदों आङो जिखुनु जानो सासे मानसिनाव नोरै एसे बिथ'नो थांदोंमोन गैया माहाजोन जाबा एसे माबायो नालाय फैसाखौ गय जानायावबो नैसिनि बान्देल देखायनोसै ना थाइबा होलायगोन आरोखि 10 थाखा बख'गोन बे जाहैबाय माहाजोनफोरनि आखल नोंनि सिगाङाव आंनि सिगाङाव जेव दिहुनसै थाखाखौ नों थाइसे थाइनै बिब्ला बुरजा हरा आरोखि थाइसे थाइनै हरसै बेजोंनो गोजोन होयो बे आखल थारलाय माहाजोनफोरनि माने 500 थाखा गेजेराव 10 थाखा थाइबा थाब्ला बेखौसो हानि नंगौ आसरित